बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ बिटिआर हालामनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। बिटिआरनि नायल' जाल' गंसेल' आयेन फरायसालिमा क'क्राझार आयेन फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव फैबाय। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिजों गोलाव बोसोर सामलायजानाय क'क्राझार आयेन फरायसालिमाखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आखायाव गथायबाय। थारैनो बे रादाबा बिटिआर हालामनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब। देग्लायनि एचएस आनजादाव उथ्रिनो हानाय सोर फरायसुला फरायसुलिफोरा मोनगोन स्कुटि। बिनि सायाव सोलोंथाइ मन्थ्रि रानथ पेगु बिथांनि बिबुंथि। देग्लाय फरायसुलिजों लोगोसे फरायसुलाफोरनोबो स्कुटि होगोन सरकारा। नाथाय फरायसुला आरो फरायसुलिनि काट अफ मार्क्सआ आलादा आलादा जागोन। फरायसुलिफोरा सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय जाब्लानो मोनगोन स्कुटिखौ आरो फरायसुलाफोरा स्कुटि मोननो थाखाय 75% नाम्बार मोननो हानाय जानांगोन। बे बाथ्राखौ सोलोंथाइ मन्थ्रि रानथ पेगु बिथाङा मिथिहोदों। सोलोंथाइनि सायाव आसाम सरकारा एबसु बर' थुनलाइ आफादजों दिनै सावरायलायगोन। दिनै 18 आगस्टआव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय आसाम फरायसा आफाद, असम थुनलाइ आफादखौ आसाम सेक्रेटारियेटआव सोलोंथाइनि सायाव लानाय थांखिफोरनि सोमोन्दै सावरायनो आसाम सरकारा हांख्रायनाय लेखा दिनै सावरायलायगोन। मख'नो गोनांदि एबसु आरो बर' थुनलाइ आफादा आसाम सरकारनि थांखि लानाया बिटिआर गोरोबथा एबा बर' हारिनि थाखाय गनायजाथाव जायाब्ला सोमावसारनाया जाफिनगोन होनना रोखा बुंथिदों। उदालगुरि जिल्लायाव मैदेरनि गाग्लोबनायाव नखरसेनिनो 3 बर' सुबुं थैनायनो बिटिआर सरकारा राङारि अनसुंथाइ होदों। थांनाय मंगलबार हराव उन्दुबाय थानाय समाव उदालगुरि जिल्लानि माजबाद ओनसोलनि निजिरा सेन्टार कमलाबारि गामियाव मैदेरजों गाग्लोबजानानै नखरसेनिनो 3 सुबुं जिउ गोमानांनाय फारियै फिसाइ 53 बोसोर बैसोनि नबिन बसुमतारी, 37 बोसोर बैसोनि बिसि जामिनी बसुमतारी, 1 बोसोर 6 दाननि फिसाज्ला हादानसा बसुमतारी। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बिथोन बादियै 7 बोसोर बैसोनि दुखुथिया हारसिं थालांनाय गथ'नि मुङाव आरो रुंसारि जानाय सुबुंनि मुङाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा डक्टर निरुत सरगियारि आरो उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारी बिथांमोना सारादु खुंनो थाखाय 50,000 रां अनसुंथाइ होयो। आसामाव ग्रेड 3 आरो 4 नि लांदां जानाय गासै 22,000 मासिफोरखौ सुफुंनो जायफोर जिल्लाफोराव आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आनजाद खुंनाय जागोन बै जिल्लाफोराव फैगौ 21 आरो 22 आगस्ट खालि मबाइल इन्टारनेट सार्भिसखौ 4 घन्टानि थाखाय बन्द खालामनाय जागोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिथिहोनाय बादिब्ला फैगौ 21 आरो 22 आगस्ट खालि खुंजानो गोनां आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आनजादाव फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय सानजौफु 12 रिंगासिम आरो बेलासिनि 2 रिंगानिफ्राय 4 रिंगासिम बै जिल्लाफोराव 4 घन्टानि थाखाय मबाइल इन्टारनेट सार्भिसखौ बन्द खालामनाय जागोन। आसामाव कभिड-19 दैबाना, अमानि बेराम, आफ्रिकान स्वाइन फिभारनि उनाव दायो गिख्रंथाव बेराम जापानिस एनकेफेलाइटिसआ गिख्रंथाव महर लागासिनो। आसामाव फिन 2 सुबुंनि जिउ खहा। गवालपारा जिल्लानि दुधनैनि थागिबिफोरा सांग्रां जानाया गाहाम। मानोना दुधनैयाव सानसेयावनो जापानिस एनकेफेलाइटिसजों 2 सुबुंनि जिउ गोमायो। जिउ गोमानाय 2खौ धीराजनाथ आरो दिगान्त सूत्रधर होनना सिनायथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।